खुलुमबाय बयनिसिमबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसे बराय हरनाय थाबाय। थ' गाइस नै बाइक सालायनायनिफ्राय नै जोङो सर्टकाट बारस'होबाय दै सिदा लामाथिं थाङासै जोङो एसे सर्टकाट बारस'होबाय। ओमफ्राय आंना नै थावा एकदम टिप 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 मारिगासिनोलै गाइस नै माने एकदम गैथारला दिपुसिम सहैगोन ना सहैलाथाय सहैयाबाथ' नारनांगोनसो। थ' जेखियानो जादोला दाहाय र' दिपु मोनहैबाथाय पुरा फुल टेंकि खालामसै मोजाङै होलांसै गाइस। लामा ससेयाव जा बुंनायमोन बेनो जाबाय माथो। थोद गाइस थावानो गैला बाइकआवहा नायदि गैला थाव गैला। थ' क्या करे अभी ससे नारलांनांसिगोन र' माने जेने तेने स्टार्ट खालाम माने फैनानै डाइरेक्ट माबासिम फैबाय मा होनना बुङो दिपुसिम फैबाय। ओमफ्राय दिपु फैनानै नै पुरा फुल टेंकि पुरा हाउसफुल आरो ना टेनसन गैया गाइस। थ' मोजांनो थांबाय थानोसै आरामसे ना मा बुङो गाइस नै उदालगुरि मोनबाय उदालगुरि टाउन ओमफ्राय दा जोङो थांनोसै राइट साइडआवहा आस्ते आराम से चलने का ज़्यादा हड़बड़ी नहीं करने का ना क्या बोलता पब्लिक। ओमफ्राय थांनानै सिगाङाव एसे माने ससे थांनानै गलमा सक मोनगोन गलमा सकनिफ्राय लेफ्ट साइडआव हाबनोसै बास मोजाङै होलांबाय थानोसै। माने गलमा सक मोनबाय गलमा सकनिफ्राय लेफ्ट आरामसे आस्ते बास नै दा समा जागासिनो 11ता न'निफ्राय 1 आवार्स नांबाय उदालगुरिसिम सफैनो। पानेरिया बिनिफ्राय दङ 19 किल'मिटार तामुलपुरा 62 किल'मिटार गाइस। तामुलपुरा जोङो तामुलपुर जानानै थांगोन। एक्चुअलि आङो बाहेटा सारालि जानानै थांनो नागिरदोंमोन उनाव सानबाय बाहेटा सारालि जानानै थांला बिथिंनो थांनोसै माने बिथिं आं मोजां मोनो आरो एकदम पुरा आंनि थाखाय कम्फर्टेबल आरो ना बरियानो। आरो बांसिन आङो ओरैजे थांब्ला बङाइगाव क'क्राझार थांनाय जायोब्ला आं बांसिनानो बाइकजों थांनाय जायोब्ला बे लामाथिं थाङो आं तामुलपुर जानानै थाङो। सान्दुङालाय दुंमारला नामा दिनैलाय आयु मारै जाबावगोनलै बिदिलाय एसे थान्दा मोनबाय माथो। दाहाय र' हेन्ड ग्लभ्स गाननांसिगोन नङाबा जानाय नंला। आरो फै गाइस नै सफैबाय पानेरि। ओमफ्राय तामुलपुरा बिनिफ्राय दङ 43 किल'मिटार। ओइ सान्दुंनि बुंनाय लोगो लोगोनो सान्दुङा एसे फैबाय नै देन्जारलै दे थिगानो सान्दुं बरियानो फै बरिया फै दे एकदम दा थांनोसै आरामसे राइट साइड चलने का गाइस। पानेरि पुलिस स्टेसन सान्दुङा ओरैबायदि दै गाइस दसेनो स्लाइटलि फैयो आरो दसेनो स्राब गोमोरलाङो नै बिदि आरो दिनैनि सान्दुङा। फै गाइस नै डिमाकुसि बाजार मोनबाय। डिमाकुसि बाजार जोंनि न'निफ्राय डिमाकुसि बाजारसिम राइट 2 आवार्स लाबाय नन स्टप सालायनानै माने 2 आवार्स लाबाय 2 आवार्स औ। ओमफ्राय नैबे गाइस डिमाकुसि बाजार नै दिनै मा बार दिनै सानडे ना अके सानडेआव बाजार जायो नामा बेयावलाय आराम से चलने का धीरे चलने का कोई मस्ती नहीं करने का चलो बस। एकदम सिगाङावहा दसे लाखिनांसिगोन माने रेस्ट लाहैनांसिगोन 15-20 मिनिटसो रेस्ट लाहैनांसिगोन। नाग्रिजुलि बागान नै गाइस फै नाग्रिजुलि बागान सफैबाय। नैबाव दसे रेस्ट लानोसै रेस्ट माने बांद्राय गोबाव नङा आरोना 10-15 मिनिट थाथ'नोसै एसे रेस्ट लानोसै गारियाबो रेस्ट मोनथों आरो जोंबो रेस्ट मोनथोंसै ना मा बुङो। दसे रेस्ट लानोसै बारा नङा 10-15 मिनिटसो बेनि उनावहा नैबे बाइकआबो दसे एकदम मोजाङानो रेस्ट लाथोंसै आंना। थ' गाइस बिदिब्ला दे दसे रेस्ट लानानै थांनोसै। थ' गाइस रेस्ट लाखांबाय दा जोङो थांनोसै पाठशाला 79 किल'मिटार दंबावो बिनिफ्राय गसाइगावआव दंबावो 214 किल'मिटार दंबावो नै बिनिफ्राय नाग्रिजुलिनिफ्राय। चलो बास थांगौ। सान्दुङा बिराद मोजाङै दुंना होबाय दै बरिया मोनलायबाय आं नङाबा दहाय आखाइ साखाइ सुहाबलायबायमोन आंहा गुसुजोंनो। ओमफ्राय गुवाहाटिया बिनिफ्राय दङ बेसेबां 75 किल'मिटार आरो रङिया दङ 19 किल'मिटार। थ' गाइस तामुलपुर मोनबाय जोङो तामुलपुर आरो नै राइट साइडथिं थांब्ला मोनहैगोन दारांगा मेला। थ' दारांगा मेला सिगनेलखौ होना लानो आं बरियानो अके। दा आं थांसै लेफ्ट साइडआवहा रङिया दङ बिनिफ्राय 19 किल'मिटार। थ' मोजाङानो थांबाय थानोसै बास ओरैजाय रङिया मोनहैबाथाय टेनसन गैला आरो बरियानो स्लाइड नै बिदिथ' स्पिड ब्रेकारखौ लगायदों थिगानो बाट बेयाव मोनसे प्रब्लेम मा मिथिगौ ना व्हाइट कालार सिनखौ होना होनांगौ ना
माने ब्लेक जादों नालाय दा गोजाननिफ्रायथ' ब्लेकबाथ' नुहुरा मानि थाखाय होनबा नैबे पाकाया अलरेडि ब्लेकखा गोजाननिफ्राय जाय सालायबोयो बे नुहुरा बेनि थाखायनो व्हाइट कालारखौ होनांगौ आरो ना अब्ला बेस्ट जायो आरो नैबेयावबो स्पिड ब्रेकारखौ होदों नै बेयावबो गुफुरखौ होनांगौमोन थारमाने बुस्थुआ ओरैबायदि जाहैयो दे जेब्ला लामाखौ बानायो लोगोथ' स्पिड ब्रेकारखौ होआ नालाय दा माखासेया बेयाव मोनथिया माखासे माने मा लकेलियाथ' मोनथिबाय जानांगौ स्पिड ब्रेकार दङ होननानै ओमफ्राय जायफोरा गोजाननिफ्राय हमना ला नै आंनो फैबाय दा आं दाखालि बावै फैबाथ' बेयाव स्पिड ब्रेकारानो गैयामोन नै दासो नै नुबाय नङा होमबा आं जुदि एसे खारहोबोला 40-50 जुदि आं फैयोमोनब्ला प्रब्लेमा सोर जागौमोन आंहासो जागौमोन नङा होमबा दा बेनिखायनो जायफोरा माने बिदि बानायो अन्नानै ओइ गुफुर दागिखौ होबानो जाबाय ना होमबानिया प्रब्लेम जाया आरो दा फै रोङिया सफैबाय ओमफ्राय दा जोङो थांनाया राइट साइडथिं थांगोन दै एकदम साइडथिं जिं होलांसै गाइस साइडथिं जिङावहा मोजांनो आस्ते दै आस्ते र' बास नैबेलाय नै ओरैजाय मोजांनो थांनोसै नैलाय ट्रेन लामा आरो नैबे गारि बाइक मानसि ओइ लागाव वाव नै ट्रेन दसे नेथ'नांसिगोन नै जों थांगोन ओरैनो थांसै मोजांनो आरो मेन टाउन थांबालाय ओरैजाय आरो दा जोङो ओरै थांनोसै पुरा माने मेन हाइवेखौ मोनसिगोन आरो बारा गोजान गैया बिनिफ्राय नै गाइस रोङिया बारबाय एबार पुरा मोजांनो नेशनेल हाइवे गाइस थ' लेट्स गो एबार मोजांनो होलांबाय गाइस ब्लक आगत ब्लक बोलेर' आगत ब्लक आमी पिছত गई थाके मजाके नै बिदि गुफुर मार्क नांगौब्रा नै बिदि स्पिड ब्रेकारावहा अब्ला मोजां जायो नलबारिया 11 किल'मिटार दंबावो गाइस नलबारि ओमफ्राय नैबे जाहैबाय घग्रापार नै बेयो घग्रापार बारबाय नलबारिया बिनिफ्राय 11 किल'मिटार दंबावो ओमफ्राय दा समा जागासिनो 2:10 गुड आफ्टारनुन गाइस गुड आफ्टारनुन 114 किल'मिटार दंबावो माथो बङाइगाव आयु 114 किल'मिटार दंबावो बङाइगावआ दा मोनबाय जोङो नलबारि मोनबाय गाइस नलबारि दा जों थांगोन सिद्दा आरो जुदि लेफ्ट साइडथिं हाबोब्ला नलबारि टाउन थांनो मोनगोन ना मोना सार लाखिनांगौ दे अके जागोन दे थांनो हागोन ना अके सार जागोन दे मोजाङै थांबाय थानोसै हनै हेलमेटबो गैबावा आसोला पाठशाला मोनबाय गाइस पाठशाला ओमफ्राय ओरैजाय फ्लाइअभार बानायगासिनो नालाय जाथ'वाखै जागोन बे लासैनो मोजाङानो ओमफ्राय बे पाठशालायावहा मोनसे हटेल दङ बे हटेलावहा माने जों हाबलांसै एसे पुरिफोर जालांसै एकदम ओंखामबो उखैबाय नालाय जेबो जानाय जायाखै लामायावहा दहाय ओंखाम एसे जाबोदोंमोन जों न'निफ्राय ओमफ्राय दा लामायाव जों जेबो जायाखै जास्ट माने जालांसै आरो जोङो दा पाठशालायावहा मोजाङानो गाइस आयौ ट्राफिक जाम हो गया भाई रुटि जाना लानोसै गाइस रुटि नैलाय गांनै नै आखाइ सुगासिनो दे बिदिब्ला जाना लाग्रोनि ना मा बुङो बरिया नै ओंख्रियाबो बरिया दिनै रुटिखौनो जानोसै रुटि जाखांनानै दसे रेस्ट लाबाय दसे रेस्ट लाखांनायनि उनावहा दा नै थांगौ ओमफ्राय नैबे पाठशाला ब्रिज एकदम समायनाखा गाइस नैबे ब्रिजआ नै नुबाय दा समा जागासिनो बेसेबां 3:40 जोङो बङाइगाव सहैगोन 5:30सोआवहा जों आरामसे बङाइगाव सहैगोन 5:30-6:00नि गेजेराव जोङो बङाइगाव सहैगोन थ' बङाइगाव सहैखांनायनि उनावसो डिसकासखौ मोजाङै खालामसै जे डाइरेक्ट गसाइगाव थांनाय जागोन ना क'क्राझार थांनाय जागोन ना बङाइगाव थांनाय जागोन खोथाया ओरैबायदि जाहैबाय माने बांद्राय मोनाबाथ' डाइरेक्ट गसाइगाव थांनायाबो प्रब्लेम जागोन नङा होमबा हरावहा एसे प्रब्लेम जायो बाइक सालायनाया नङा होमबा थ' एसे बङाइगाव जुदि एसे साना हाबहैयो थ' जोङो बङाइगावआवनो थालांसै आरो जुदि बङाइगावआव साना एसे थाबावगोन अब्ला जों क'क्राझारसिम थांसै थ' जेखियानो जादोला गाइस नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बङाइगाव सहैग्रोथोंसै खैथायाव सहैयो नायसै र' नै रायजोफोर सिमलागुरि मोनबाय सिमलागुरि ओमफ्राय बङाइगावआ दङ बिनिफ्राय 49 किल'मिटार आरो बिजनिया दङ बिनिफ्राय 23 किल'मिटार थ' गाइस जोङो डाइरेक्ट थांसै बङाइगाव
बङाइगाव सहैनायजों सान हाबनायजों ग्रोब जाहैसिगोन। आयौ स्पिड ब्रेकार डेन्जार गोजौ गोजौ माथो सोलियो बिदि गोजौ गोजौबाबो सोलियो बाट मोनसे मोननै नङा आरोना एकदम 6-7टा होनांगौ अब्ला हिट जायो गाइस। आच्छा नै बै साइडनि लामाया बन्द माने ओरैजाय फैनायनिया नामा हा बिदि अच्छा अरे इतना जाम काय को रे ओ माय गॉड पापा अच्छा ओरै फैयाखै ओरैसो फैजोबदों माथो। अच्छा क्या हुआ यार नै ओरैजाय थांसै नै मानसै थाबायग्रासिंसो होनोसै नै सालायलांनाया माने सिगांथिंबो नैबे ओरैजायनि सालायलांदों नालाय आंबो लागायलांसै नै गाइस बरिया नुदों माथो केमेरायावबो नानि आस्ते रदे आस्ते जाय बरिया तारमाने आंनि नैबे बाइकना हेन्डेला एसे माने गोलावना बेनिखायनो एसे खस्थ' थेवबो जेबो नङा लासै मजानो होलांगोन गाइस ना मा बुङो। डेन्जार भिर आयौ नै ओरैजाय माने गारि गिदिरखौ बै साइडजों फैहोआखै नै ओरैजायनो फैदों नालाय बेनिखायनो पुरा पावारफुल जाम नै ओ माय गॉड एबार साइकेल फैबाय सिगाङावहा बारगोन ना बारालै र' बारगोन आच्छा बास नै थांगौ आस्ते बास डेन्जार जामलै ओ माय गॉड उपाय गैला एकदम फिदिंसै आङो र' एपिनि घुमाबो बाइक घुमाबो ओके रब म घुमाबो दियक ओके ठीक আছে बास उपाय गैला एकदम नै ओरैजायसो होलांसै बापरे दे जिरायदो डेन्जार जाम ओरैजाय थौच नै र' दा नै बे लामासिम थांगासिनो एबार आयौ 3 किल'मिटारसो जागौमोन गाइस होए क्या कूल है क्या मजा लग रहा है यार नै फ्लाईओवर बरिया है दिनै फार्स्ट टाइम मानदों आं गाइस बियो खनसे फैबोला बानायबा हादोंमोन बारा गोजान गैला दे बङाइगावआ मोनथारसिगोन माबायसा बेल होयोब्रा ट्राकआलाय बारा गोजान गैला मोनहैथारसिगोन एकदम बरियानो दा बिनि सिगाङाव राखालदुबि मोनगोन राखालदुबिनिफ्राय ओरै हाबदो पास जाबाय बङाइगाव मोनगोन बङाइगावहा दा बरियाहाय रायज्लायनोसै नङा होमबा थ' लेट्स गो गाइस सानाथ' हाबबाय दा नै बिजनीनि टल प्लाजा मोनबाय टल प्लाजा नै गाइस ओ माय गॉड सान हाबबाय दा नै मजा के जाम आरो कि करिम उपायथ' নাই आरो ओइ बङाइगावआ बेनिफ्राय 10 किलोमीटरल'सै राखालदुबि मोनबाय गाइस राखालदुबि तो मेरे को अभी राइट जाने का नैबेयावबो फ्लाईओभार बानायगासिनो नै गोजौहा नुबाय दा सान हाबनायखाय आरो खोमसि नुबाय खोमालै भिडिअखौ ना मा बुङो खोमसि नुवाखैथाय भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना बङाइगाव मोनथारसिगोन साफ्राकाटा मोनबाय गाइस साफ्राकाटा नायलाय थ' बङाइगावआवबो बावथारला एकदम मोनथारसिगोन दा समा जागासिनो 5:30 6टानि गेजेराव सफैगोन होननानै बुंनाय नालाय आङो दा समा 5:30 जाबाय ओमफ्राय नै सानाबो हाबबाय ओमफ्राय जों बङाइगावआव थालांसै माने बिखुनजोनाव थालांसै ओमफ्राय गाबोनो फुङाव आरामसे ओंखारलांसै गसाइगाव दिनै एसे रेस्ट लानोसै माने दिनै सोरां बारां सफैनायबालाय जेबो नुवामोन आरामसे थांनो हागौमोन दाथ' आरो एसे खोमसिबायबो आरो थालांखानोसै जेबो नङा होमबा थ' जिखियानो जादोला गाइस थ' रायजोफोर नै सफैबायानो हमना ला आरो गामि मोनबाय आङो थ' ब्लगखौ आं नैबेयावनो फोजोबनोसै दिनैनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मारै मोनखो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय आरो नेक्स्ट ब्लगाव थाबैनो लोगो मोनगोन आसा खालामबाय दिनैनि ब्लगखौ आङो बावनो एन्ड खालामसै थेंक इउ फर वाचिं एन्ड टेक केयार एन्ड गुड नाइट थ' फिन लोगो मोनफिनसै ना गाबोन दे होमबा ना बाय